नै नोंथांमोना नुबाय हारिमु बिलिफां जागायजेनबाय आं एसे गोबाव जाबाय फैनाया प्राय 1 घन्टायानो जानोसै खोमा जागायजेननाया नाथाय बे आंनि फेभारिट गानमोन आं बेखौ एसे मोजाङै नायनो आसा खालामना फैदोंमोन हांखुर जाना फैदोंमोन नाथाय गैया जोबनायखौसो लोगो मोनफैबाय आरो नैया बेसेबां मानसि जमा थुबुर जादों नाय हौवासाफ्रा मोसायो नामा रावनिबो मुं दाबो मोनफैयाखै दायो मोसागोन सोरजिमा बर' सिंगल डान्स मेथाइनि मुङा जाबाय बिरै बिरै बेनि उनाव मोसागोन क्रिस्टिना दैमारि ग्रुप डान्स बिथांमोनखौ साखाफारा जानानै थानो थाखाय खावलायबाय दायो मोसागोन सोरजिमा बर' मेथाइनि मुङा जादों बिरै बिरै मेथाइखौ बारा सम खोनासंबाय थानो होनो हाया नोंथांमोनखौ गाज्रि दामोन कपिराइट फैयो कपिराइट प्रब्लेमनि थाखाय आङो एसे दिन्थिबाय नोंथांमोना नायब्लानो जाबाय ससेल'सो आं दिन्थिनो हासिगोन मेथाइनि सोदोबखौ आं आरो मोसानायखौ गोलाव दिन्थिगोन नाथाय सोदोबखौ आङो नोंथांमोननो खोनाहोनो हानाय नङा मेथाइखौ मानोना कपिराइटनि प्रब्लेम गुबुन गामिनिबो साफा सानै दङ खिन्थु गामिनियानो बांसिन बेवहाय जिहेथु एसेबां हाइलाइट खालामाखै बे प्रग्रामखौ थेवब्लाबो जाखायनि नुदों नोंथांमोना बे गामिनिनो बांसिन कसारिपारा गामिनिनो सासे सानैल'सो गुबुन गामिनि दङ आरो दा नैया मोसागासिनो दं सोरजिमा बर' नैया बेनिफ्रायनो साउन्डखौ अपारेट खालामबाय थादों राजा साउन्ड आरो बिगोमा दङ नैया अरुण बर' राजा साउन्डनि बिगोमा नोंथांमोना नुगासिनो दं बेनिफ्रायनो साउन्डखौ अपारेट खालामबाय थादों जोबोर मोजां आरो नोंथांमोना जुदि सोरबाफोर भारा लांनो सानोब्ला कसारिपारा गामियाव फैब्लानो जाबाय भगतपारा हालामनि राजा साउन्ड नैया जोंहा सिन्था गैया गामिनिनो गोजाखा बेफोर लाइट साउन्ड गासिबो कसारिपारा गामिनि राजा साउन्डनियावनो मोनखाजोबो बेफोर लाइटिंफोरखौबो नोंथांमोना नुगासिनो दङ नैया सिन्था गैया जोंना मोसागिरिबो बहुत दङ जोंनि गामियाव कसारिपारा गामि भगतपारा हालामनि सिङाव थानाय उदालगुरि जिल्ला कपिराइट इज द मेन प्रब्लेम कपिराइटआ सुथुर आरो उपाय गैया ओंखायनो नोंथांमोना आं मोसानायखौल' दिन्थिनो हादों नैया सोदोबखौ मेथाइखौ आं खोनासंहोनो हायाखै गाज्रि दामोन कपिराइट प्रब्लेम आरो नैया नायगिरि बिथां गामिनि गासिबो कसारिपारा गामिनिनो बांसिन दं बेवहाय गासिबो नायनो फैदों ओंखामखौबो जाखाबाय बेवहायनो जिहेथु दा नैया एसे गोजोन लानो थाखाय बयबो रंजानायाव बाहागो लादों मोसानाया मोसादों नायग्राया नायदों नैया गासिबो आरो बेथिं नाय आंहा टिन्टु सना नै सामा टिन्टु सनाया मबाइल केमेरा नुबाथाय बिहा फाग्ला जाखाबाय बे नायलिया मोखांखौ होथेखाबाय नैया बिराद लाजिखायो मा बाथ्रा मिथिया बेमार दं बेनाव केमेरा मबाइल नुबानो लाजिनाय होखावगासिनो दं नै उन्दै खुदियाफोरा
तामाम मोसादों किन्तु आंनिया गोरोन्थि दासान खनले बुंदों नोंथांमोननि मेथाइखौ आं गोलाव खोनासंहोनो हाबाय थायाखै only for copyright problem मोनसेयानो जाहोना कपिराइट प्रब्लेमनि थाखायनो आं मेथाइखौ फुल खोनासंहोनो हायाखै इयुनसिमबो हानाय नङा बे प्रब्लेमा अरायसमबो थाखागोन जिहेतु मेथाइआ आंनि नङा रावनिबो नङा जाय बिगोमा बिसोरनिसो इउटिउबाव बिदि होनो हाया रावबो आपल'ड गुबुननि मेथाइखौ रोजा साबायखर थाबाय सयदेब ग्रुप डान्स बिथांमोननिसिम दायो मोसागोन क्रिस्टिना दैमारि ग्रुप डान्स नैया क्रिस्टिना दैमारिनि ग्रुप डान्स नोंथांमोना नुगासिनो दङ स्टेजआव बिप्लब कुमार बर' फ्रम कचारिपारा मेथाइफोरखौ बारा गोलाव होजाया कपिराइट फैयो ओंखायनो आङो दसे दिन्थिबाय नोंथांमोना गाज्रि दामोन आङो मिउट खालामना होनांगौ जाहैबाय अडिअखौ कपिराइटनि थाखायनो जास्ट आं मोसानायखौ दिन्थिबाय आरो गुबुन मोनसे खोन्दोखौ नायलायदो नोंथांमोना नै नोंथांमोननि मोखाङाव आं लाबोना दिन्थिदों हेमा बर'नि ग्रुप डान्स फ्रम कचारिपारा Kasariparian girls are dancing. आइ साबदो आरो बेबायदिनो मिउट खालामना होनांगौ जायो अडिअखौ नङाब्ला आरो कपिराइट प्रब्लेम मोनथिखा बयबो बेनो सबसे गिदिर प्रब्लेमा दर्शक माने नायग्राफोरखौ एसे दिन्थिनांगोन अब्लासो बिसोरबो मोजां मोनगोन खालि मोसानायखौल' जे भिडिअ खालामगोन बे नङा आंनिया थांखिया बेवहाय मा सोलिदों बबे खनायाव सोर जिरायना दङ सोर फैदों बेखौ दिन्थिनायानो आंनि थांखि नोंथांमोना गासिबो जाहाथे नायनानै गोजोनग्लायनाय मोनो बे थांखिजोंनो आं बेवहाय भिडिअखौ खालामदोंमोन आरो नैया मोसानायनि स्टेजाव आं फिन आंनि मबाइलनि केमेराखौ लांफिनबाय मोसादों कचारिपारा गामिनि सिख्लाफोरा मुंफोरा फारियै निकिता दैमारि मनिका बसुमतारी हेमा बसुमतारी रिमा बसुमतारी
रिमा बर' जागोन बेनिया आरो सासेनिखौ आं हमनो हालिया मुंखौ मोसागासिनो दं नैया मोसा रंजा Eva Bora program Tamunism Krishna Dumare program Metari Maharaj Lehenga Milena Usagar Milena Usagar Dipa Muni Bosundari Singhulan Metari Maharaj Maya Yesuda Bitango Sakabara Dana Takai Haulaibai Daya Masagan Krishna Dumare program Hamai Musabari Krishna Dumare program Tona Gaya Krishna Dumare Tona Gaya Bini Una Musagan Cipamone Busumutari Singleton नैया नोंथांमोननि सेराव क्रिस्टिना दैमारि आरो सागरिका बर' नोंथांमोना नाय बे सानैनि मोसानायखौ आङो सागरिका बर'खौ मोनब्रैसो नुबायनो खोमा दासिम मोसानाय बे गोदोर गोजौ गोलावा सागरिका बर' आरो बै उन्दै फिसा सासेया क्रिस्टिना दैमारि मोजां मोसादों सानैबो नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय नैया राजा साउन्ड जोंनि गामि सेनिनो कसारिपारा गामि भकतपारा हालामनि सिङाव थानाय उदालगुरि जिल्ला सोरबाफोर भारा नांगौब्ला लांफैनो हायो जोबोर मोजां साउन्डआ नोंथांमोना नुगासिनो दं राजा साउन्डआ गाबगासिनो दङ बाथौ गुरुफोरनि सावगारि बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै हारिमु बिलिफां सोलिगासिनो दङ दायो मोसादों क्रिस्टिना दैमारि आरो सागरिका बर'आ जोबोर मोजां आरो नोंथांमोना नुगासिनो दङ राजा साउन्डआ गाबगासिनो दं आरो नोंथांमोना सुलाद लानो हायो नांगौब्ला भकतपारा हालामनि कसारिपारा गामिनि सिङाव थानाय बे राजा साउन्डआ आंनि न'जोंनो नांजाबनानै नोंथांमोना मोनगोन भारा नांगौब्ला जोबोर मोजां साउन्ड खोन्थाना होबाय नैया दा मोसागासिनो दं क्रिस्टिना दैमारि आरो सागरिका बर' लेहेंगा नाथाय आङो मेथाइखौ खोनासंनो हायाखै अनलि फर कपिराइट माने कपिराइट प्रब्लेम कपिराइट नांखागोन आंनि चेनेलाव प्रब्लेम जायो ओंखायनो नोंथांमोना गाज्रि दामोन आरो फिन नैया जोंहा प्रकाश बर'आ दासो फैदों नैया दिपा बसुमतारिया मैया यशोदा मोसादों नाथाय आं मेथाइखौ बेखौबो आं होनो हाखाया इसेल'सो खोनासंहोबाय
They are now dancing Api Ui Ui along with Apurva Kumar Boro, anchor of the cultural night, and Kasari Parian girls and voices. You are watching. Watch it. Only for you and आं बेखिनियावनो फंनैसो बाथ्रा बुंनाया मोजां जागोन आङो सागरिका बर'नोल'सो 100 रां बान्था महरै होबाय किन्तु आं गुबुननो होआसै बेनि ओंथिया बे नङा जे सागरिकायाल' मोजां मोसादों गुबुनफोरा मोजां मोसायाखै आं बेखौ बुंनो थाङाखै गासिबो मोजां मोसादों आरो गासिनोबो होनो थांब्ला आंहा राङा थोनाय नङा 100 रां होनो हानाय आंहा बेबायदि केपासिटि गैया किन्तु बे गासैबो मोसानाय मोसागिरिफोरनि मादाव आङो बयनिख्रुइबो सागरिका बर'निखौ एसे गुबुन रोखोमनि मोनबाय बेनि टाइमिंखौ एसे मोजां मोनदों मोसानाय स्टाइल मायबा मायबि आरो आं बुंबाय थाब्ला आं आरो इसेबां बिजिरगिरिबो नङा थेवब्लाबो आंहाबो माबा मोनसे गोसो दं बा गियान थानाय हिसाबै बा आं गावगाय माबा मोनसे मोजां मोननानै आं बिनो 100 रांखौ आङो बिनो हारसिं पार्सनेलिसो आं बिनो होबाय ज'है होयोब्ला बयबो लुगैगोन होननानैनो आरो सोरबा मोनैया गाज्रि मोनगोन होननानै आङो सागरिका बर'नोल' आं बे 100 रांखौ होनायसै नोंथांमोनाबो नाय बिनि मोसानाय बिनि टाइमिं बेसेबां मा समाव बोरै मा खालामो बेखौबो नाय नोंथांमोनाबो नुगोन आंनि नोजोराव आं सागरिका बर'खौ आं साबसिन मोननायलाय आङो बिनो 100 रां होबाय किन्तु बेनि ओंथिया बे नङा दे आं बुंखादों बे गुबुनफोरनिया जायाखै होनना आं बुंनो थाङाखै सागरिकानिखौ आं साबसिन मोननायलाय आं सागरिका बर'नो 100 रां होबाय बेलाय सागरिका बर'नो 100 होदों आं नोंथांमोना नुगासिनो दं सागरिका बर'नि मोसानायखाय बे सासेयानो सागरिका बर'आ बे सानजा मोखांथाराव मोसानायनि आङो एसे नोंथांमोननो दिन्थिनो जायफोरा सिनाया बे सासेनो आङो 100 रां होबाय नाथाय गुबुननो आं होआसै 100 रांल'खौ मा होगोन होननानै आं गुबुननो होआसै किन्तु आं सागरिकानिखौ एसे गुबुन रोखोमनि नुनायलाय बिनि टाइमिंफोरखौ आं मोजांसिन मोनदों बिनि मोसानायखौ नोंथांमोनाबो नाय गुबुननियाबो जादोंब्लाबो आं सागरिकानिखौ एसे मोजां मोनसिननानै आं 100 रांखौ होबाय गाज्रि दामोन आरो आङो आंनि भिडिअखौ आं बारा गोबाव खालामबाय थालिया हरबो थौबाय आरो थानोबो बाबाय आं थांनोसै होनना सानदों ओंखायनो बे जायगाखौ आं नागारनो सानबाय नैया आंनि बिसियाबो जिरायना दं खना फारसे आरो आंथ' दंखायोआनो आरो गोबां बेबायदिनो मोसाजोबदों नैया जोंनि कसारिपारा गामिनिनो गोजा गासिबो मोसागिरिफोरा आरो आङो बे मोसानायखौ आरो इसेबां दिन्थिबाय थानो हालिया नोंथांमोना नुगासिनो दं आरो बे साउन्ड बे सोदोबखौ आं खोना होनो हाया जिहेतु बेवहाय कपिराइट फैगोन ओंखायनो आङो नोंथांमोना आरो बे सोदोबखौ माने मेथाइखौ आं खोना होबाय थालिया कपिराइट फैगोननि थाखायनो नोंथांमोना गाज्रि दा मोनसै आरो आङो बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नो सानथ'बाय नाथाय आंनि चइस बे सागरिका बर'नि मोसानायखौ नोंथांमोना नुगासिनो दं बोरै जादों नोंथांमोनाबो नाय सेरनिफ्राय खाथिनिफ्राय नायनो सागरिका बर' बे सानजा खर'थारनियानो नैबे बेनो सागरिका बर'आ जोबोर मोजां मोसादों आंनि नोजोराव गासिबो मोजां मोसादों आरो नैया आरो दासो फैनो हादों चिन्टु बसुमतारी दासो नुजाफैदों बिथाङा नैया एसे गोबावजों फैबाय लेट जादों बिनिया
एसे आगुवायावनो फैनांगौमोन 1 घन्टासो सिगाङावनो दाबो जेबो नङा गावजोंसो गोसो गावनि गोसोनि खोथा बहाबा निस्सय मुखुब दंमोन बियो दासो मोनफैबाय नैया नोंथांमोना नुगासिनो दङ बेलाय चिन्टु बसुमतारीजों लोगोसे कृष्ण बर' पुरा होखावदों लागायदों बिसोर दासो नैया बेथिंनो आरो आं बारा सम थाबाय थानो गोसो गैलिया आङो एसे जानगारनो सानबाय बे जायगानिफ्राय आरो नैया होख्लायगासिनो दं बिसोरबो सोर सोर मोसादों आं बुंजोबनो हालिया गोबाङैनो मोसाजोबदों स्टेजआ हानिखासो रेडिमेड ओंखायनो बायाखै नङाब्ला बायसिगौमोन बेयो रेडिमेड स्टेजनि थाखाय बायाखै आरो नैया चिन्टु बसुमतारी Tekniknya boleh nasimo. Gitar namol nakra. Hindi song. Nakra. Korea Thôi gần sao lại? Bye bye. Bikin bisa. Angni sih kasih Allah ham Hey, YouTube. Gitu. Bagaimana boleh dua? Ya, मुझे भी लेना है एक तो selfie. baik na bay Bikin bisa. Mua số nó mua số. le lại Cột lạc. Allah ham Subscribe. Ini kita bersekretari baru. Sonasri Ruga. बेखिनियावनो फोजोबबाय आरो जोब्बाय उनाव दिन्थिलायसिगोन दिनैनि थाखाय बेखिनियावनो